गिबियावनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। नै दिनै जोंहानि बियादै फिसालाखौ मा होनो मेथाइ खननो फोरोंनो नागिरदों आरोना। खाम थानायबा मोजां जागौमोन, ओमफ्राय खाम दामग्राखौ लिंहरदोंमोन, ओमफ्राय न'आव गैयानो। बिनि थाखायनो सेरजा आन्थाजोंनो आखाइखौ खबनानै होनोसै आरोना, फोरोंनोसै। मालाय मा होनो गोदोनि जोंहानि आइ आफामोन आबै आबौमोनाबा आगोलावहा उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा होनो अननानै मेथाइफोरखौ मोजाङै फोरोङोमोन आरोना। जेब्ला उन्दुयो होमबानिया मेथाइ खनोमोन आरोना। उन्दुलांगोन जोंहा सनाया गोदोर गोलाव जाब्ला फरायसालियाव बर' बिमानि रावजोंनो फरायहैगोन। उन्दुलांगोन जोंहा बाबुआ बिदि होननानै फोरोङोमोन। ओमफ्राय दानि जुगनिफोरा आरो माबायदि फोरोङो दुदु उन्दुलांदो दे बाबु नोंसा आफाया गारि लाबोगोन बाबु नोंसा आफाया मबाइल गिदिर गिदिर बायना होफैगोन बिदि होननानै रोजाबो आरोना। चेतना दासआ जेरै मा होनो मिटिंफोराव थाङोब्ला बिदिनो बुङो आरोना। आगोलनि बिमाफोरा अननानै गथ'फोरखौ मोजां रावजों बुरखायोमोन बिदि होननानै बुङोमोन आरोना। हामारि मयनाय तुपुनि जाबहि बारि रे बगुरि बतुलि खाब बिदि होननानै बुङोमोन। ओमफ्राय दानि जुगनिफोरा मा बुङोनो बिमाफोरा बेफोरबायदि गथ'फोरखौ लानानै मुकाबुला मुकाबुला अलेला अलेला होननानै फोरोङोन आरोना। बिदिबाथ' गथ'फोरा जेनेबा गाबसिननासो होयोनो आरोना बारा बारा बिदि होननानै माबा फैयोमोन आरोना। मिटिंफोराव फैयोब्ला बुङोमोन। एक्सुवेलि थारैनो नोंगो बिथाङा माने जोबोद माने माबाफोराव फैयोबा स्टेज प्रग्रामफोर गायोबा जोबोद मोजां माने गोसोबो होनो हानाय बिबुंथि होयो। ओंखायनो आंबो सानो आरोना गोदोनि आबै आबौमोननि गोजाम मेथाइफोरखौनो बिदिनो खनसाबलाबायनानै गोसोफोरखौ माने एसे फुरथियाव माने थानो गोसो जायो आरो। फिसालाखौ दिनै फोरोंनाय नागिरदों माबायदि माबायो खनो फिसालाया दे। जिरायलां आदा आंनि बे दखना सोंनायनि सेराव खान्थाल फांसाया सिङा जिरायलां आदा आंनि बे दखना सोंनायनि सेराव खान्थाल फांसाया सिङा Iman, moजां जाबायमोन माबायदि मानसि दे